बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा 62थि बर' बिजों सान फालिदों। दिनै 18 मे थामहिनबा बर' बिजों सान। बे सानखौ बिटिआर हालामजों लोगोसे हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलनि थावनिफोराव फालिनाय बादिनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जफादं गोजौ फरायसालियाव जफादं गुदि बर' थुनलाइ आफादनि मददजों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनायखौ नुनो मोनो। बे फालिथायनि हाबाफारि बादियै फुंनि 9:30 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र सरगयारिया। मुंख्लं खाम्फायाव मुंख्लं आरो रुंसारिफोरनो बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि खरगेश्वर बर'आ। बे फालिथायनि गेवलां मेला 11 रिंगानिफ्राय जागायो। बिन'द चन्द्र सरगयारिनि मेल सामलायनाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो अल आसाम ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि तानेश्वर बर'आ। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिया। बे गेवलां मेलावनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोर, मेलेमजिबि सुबुंफोर, जफादं गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जाहैबाय जोङो 1963 मायथाइनि 18 मेआव जोंनि बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसननो हानाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो बेखौ गोसोखां सान हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादा फालिबोगासिनो दङ आरो फालिबाय थागोन। दिनै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा जफादं गुदि बर' थुनलाइ आफादनि बरायनायजों दिनै खुंनो लादों आरो बे खुंनाय लेखा गिबि जोंनि हाबाफारि जोंहा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे बिरहोनायखौ जोङो मावफुंनाय जाहैबाय आरो बिनि नैथि हाबाफारि लेखा जोङो मुंख्लं आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे बावनाय हाबाफारियाबो जोबलांबाय। दा बिनि उनाव 11 रिंगायाव सानजौफुनि 11 रिंगायाव जोंनि जि दिनैनि जिथु गुमुरथि बे गुमुरथिनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय आइजोफोरनि गेजेराव बुजायना होनो थाखाय जों आलासि लिंना लाबोदों। बिथाङा जाबाय दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' नेहाथारि तानेश्वर बर'। बिथांखौ गिबि आलासि महरै जोङो लिंना लाबोदों आरो बिथाङा बेवहाय जोंनि जि बर' बिजों थिसननाय बा बर' रावनि जि सोमावसारनाय बेफोरनि सोमोन्दै बिथांखौ बुंनांगोन होननानै जोङो बुंखानाय जाहैदों आरो बिनि अनगायैबो आथिखालनि बर' बिजोंनि जि थासारि, बर' रावनि जि थासारि बेनि सोमोन्दै गुवारै बुंफुरनो थाखाय बा गुवारै जों मिथिनो लुबैनानै जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारि बिथांखौ जोङो थिखानाय आलासि महरै जोङो हांख्रायदों। बिथाङाबो फैगासिनो दं, सफैगोन आरो बिथाङा जोंनि जि मावनो गोनां जि मावबोबाय बर' थुनलाइ आफादा बेनि सोमोन्दै बिथाङा दिनै बुंफोरगोन आरो बेखौ जोङो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बिथांखौ मिथिखा होदों जे जोंनो बेखिनि बाथ्राखौ जोंनो फोरमायना होनांगोन जाहाथे रायजो राजाफोरा गोरलैयैनो बुजिनो हायो। बेवहाय बर' थुनलाइ आफादा अनेक नाजाबोगासिनो दङ, नाथाय बाथ्राया जाहैबाय मा जों गाव सोंखारिनो सेल्फ क्रिटिसिजम जों बर' हारिनि गेजेराव बिराद आंखाल। थारमाने जोङो जि लामाजों आगोल सोलिबाय दङ जोंनि बर' बिजों जे फोथांना लाखिनायाव जिखिनि जोंहा थासारिजों सोमजियो बे थासारिखौ जोङो सुस्रांनो थाखाय नाजाया आरो बेराफारसेथिं माखासे जोंहा फरायसालिफोराव फोरोंगिरि थोजासे जों होयैनि थाखाय हयथ' गथ' गथायफोरखौ जेरैबायदि सोलोंथाइ होनांगौ बे सोलोंथाइखौ जों होनो हाया। बेनिखायनो सांग्रां जिबिला बिगोमा बिमा बिफा दिथागिरि दङ बिथांमोना हयथ'
माखासेया बेबायदि इंराजि मिडियाम बा गुबुन मिडियामफोराव होनायखौ जों नुनो मोनदों आरो बेराफारसेथिं हयथ' गासैबो मिथिजोबगौ जे आसाम सरकारा जोंनि जि बिजोंनि जि जौगानाय बे जौगानायनि सायाव बिथांमोना खर' सानाय आरो बिमा गदायनि जि नोजोर बे नोजोरखौ होबोगासिनो दङ जाहाथे जोङो जेरैबायदि सुबिदा मोननांगौ सरकारनिफ्राय बेबायदि सुबिदाखौ जोङो मोनाब्ला जोंनि जि जौगानाया जाहाथे गैया जालाङो जौगानो हाया जायो बेखौ बिथांमोना साननायखौ जोङो मोनदांना मोनदों आरो बेबायदियैनो बिथांमोना बावैसो 14 एप्रिल 2025 मायथाइयाव जोंनि जि रायजो बेंगिरि बिथाङा ओरैबायदि मोनसे बिथोन जोंनो होदों जेरावनोखि बिटिआरआव असमिया बर' हांखोआ बर' रावा सोलिगोन आरो सोलिनो हागोन आरो बिनिफ्राय बायजोआव असमिया रावजों सोलिनांगोन बे बाथ्राखौ बिथोन होदों नाथाय बेवहाय जोंहा बर' साहित्य सभाया बेरेखा दङ बेयाव बेखौ गनायनो हाया मानोना जोंहा बिटिआरआवल' बर' गैया जे बिटिआरनि बायजोआव बिकेडब्लिउसिआवबो अनेक बर' दङ दा बै बर'फोराबो बर' बिजोंजों फरायनो हास्थायो आरो बे बेलायाव बेबायदि जुदि होयोब्ला जुदि गासै मावखुलि माबाफोराव जुदि जोङो असमिया लिरनो गोनां जायोबा असमियाजों जुदि लाइजाम होनो गोनां जायोबा आर'जलाइ होनो गोनां जायोबा जे अनेक असुबिदायाव गोग्लैगोन आरो बेखौ नोजोर बोनानै हयथ' दिनैनि जि खुंनो गोनां मेल जागासिनो दङ बेवहाय बेफोर बाथ्रायाबो सावरायजागोन आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादा सावरायलायनानै बे बाथ्राखौ मानिनो हाया होननानै जोङो गरन्थ'आव फैनाय जाहैदों आरो बिनि थाखायनो दिनै एसेबाबो खुद्रिनाय हयथ' मिथिना मोनगोन आरो बेनि लागैनो जोङो बे दिनैनि जि जेरावबो डिस्ट्रिक्टफोराव डिस्ट्रिक्ट नाङै बे प्राइमारियाव नङा बे डिस्ट्रिक्ट गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ बिसोन होनाय जाहैदों जाहाथे 18 मेखौ एसे गोख्रोङै खुंनानै जे सरकारखौ एसेबाबो मिथिहोनो हायो जे खुद्रिनायखौ बे बाथ्राखौ जोङो दिनै लानानैनो दिनै जों बे गुटपा दं गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव बेखौ जोङो खुंनो लानाय जादों आरो आं आसा थियो जे असम सरकारा एसेब्ला बेखौ साननो गोनां जायो आरो अदेबानि मोनसे बाथ्राखौ बुंखानो लुबैदों जे दिनै जोंहा मडेल कलेज गंथाम लानाय जाहैदों बेनो जाबाय सनितपुराव बालिपारा आरो बिनिफ्राय बाक्सायाव जाहैबाय मुसलपुर बरिमुखाव आरो बिनिफ्राय गवालपारायाव जाहैबाय आमजंखायाव दा बे मडेल कलेजाव जिबिलाक बिबुंगोरा लागोन जिबिलाक लाइब्रेरियान लागोन बेफोरखौ असमिया रावजों बेहाय गासै माबाखौ खामानिखौ मावफुंगोन होननानै बे बिथिङाव दङ आरो बेखौ जों गनायनो हाया जुदि बेबायदि जायोबा बर' बिजोंजों फरायनानै जिबिलाकआ हयथ' बिबुंगोरा जानो हयथ' हास्थायदोंमोन बिथांमोना हयथ' एसे गोजानाव थानो नांगोन आरो बेफोरबायदिनो बे बर' बिजोंनि फरायनाय गथ'फोरखौ माखासे बेवहाय बन्सित खालामनानै दिनै असम सरकारा बेबायदि मोनसे फाखन फान्दायनानै जोंनि बर' मिडियामनि जि फरायनो गोसो थानाय बे गोसो थानाय माखासेखौ होबथानाय इनडाइरेक्टलि जाहैदों आरो